बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। बोथोरा मोजां नङा। गोबाव समनिफ्रायनो बेबायदि अखा हानायजोंहाय जोंनि बे आसामाव आरो लोगोसे जोंनि भारतबर्षनि गुबुन गुबुन स्टेटफोराव बेबायदिनो अखाजों सैनांदों, दैबानाजों सैसोनांदों। बेनिखायनो बिसोरनि थाखाय जों दिनैहाय बे समाव जोङो आर'जाव जों गोसोखांनो आं दिनैनि बे स्पेसियेल हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे दुखुनांथाव बेबायदि समस्यायाव गोग्लैनाय मानसिफोरखौ जों गावजों गाव माबोरै अनलायनो, माबोरै हेफाजाब होलायनो, माबोरै थुलुंगा होलायनो, नैबे बिसयखौ लानानै आं दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बे समाव आं खावलायदों जों गावजों गाव हेफाजाब होलायनो, अनलायनो, जों गावनि थाखायल' साननायखौ दोनथ'नानै जों ज'यै लोगोसे जों गावजों गाव गुरै जाज्लायनानै हेफाजाब होज्लायनो सिन्था खालामनो। बेनिखायनो बे समावहाय दिनैनि बिसयखौ लाबोदों जाहैबाय जों गावजों गाव माबायदि हेफाजाब होलायनो आरो जोङो माबायदि जानांगौ, गावनि थाखायल' सानाबालासिनो जों गुबुननि थाखाय माबोरै साननायजों जों गोरोबनानै खौसेथि बे समस्याफोरनिफ्राय जों बारग'लांनो हागोन। जों बेखौ जों एसे जों दिनैहाय सावरायलायनो, बिसेसखि आं गुबुन बाथ्रा बुंनो होननानै सानाखै। आं मोनसेल' बाइबेल सिरि फरायगोन आरो जोङो बे समस्या आरो बोथोरफोरनि थाखाय जों ज'यै लोगोसे जों आर'ज खालाम। बे समाव आं बाइबेल सिरि मोनसेल' लादों जाहैबाय, बेनो जाहैबाय फिलिपियारिनि 2 बालाबनि 3 आरो 4 सिरि। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान। गावनि थाखायल' सानाबालानो गुबुननि थाखायबो सान होननानै बाइबेला जोंखौहाय मोजाङै बुङो। गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो एबा गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो गावजों गाव गुरै जाज्लाय होनना बुङो। जों मानसिया दिनैहाय बाइबेलनि लिरनायनि उल्था जों गावनि थाखायल' साननाङा होननानै बुंदों, नाथाय जोङो गावनि थाखायल' जों सानो। आरो मा होनना बुंदों? गावखौ दुगा दिन्थिनो थाखाय मुंबो मावालाबानो होनना बुङो। गावखौ दिन्थिनो थाखाय जों गुबुन जेबो खामानि मावनाङा होनो, नाथाय जों संसाराव जों साननानै नाय, जों गावखौ दिन्थिनो थाखायल' जों दुगा दिन्थिनो थाखायसो जों खामानिफोरखौ मावो। बेनिखायनो नैबेयावहाय आरो मा बुंदों? गावजों गाव गुरै जाज्लाय होनना बुंदों। जों गुरै जाज्लायनो बाइबेल सिरिया जोंखौहाय मोजाङै फोरमायदों, नाथाय जों मा खालामनो हायो? जों गुरै जाज्लायोना। माब्लाबा सोरबा मानिबा गोरोन्थिनि थाखाय आंखौ माबा मोनसे बुङोब्ला आं बिनि एगेन्स्टै, बिनि हेंथायै फंब्रै फंबा आं बाथ्रा बुंगोन, अब्ला जों गुरै जानो हाया। बाइबेलनि लिरनायनि उल्था जायो जेब्लायबो मानसिनि आखल आरो आखुआ। बेनिखायनो नैबेयावहाय लिरबावदों, आरो गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै सान होननानै बुंदों। जों संसाराव बेबो उल्था लायो। जोङोहाय जोङो जेब्ला साननानै नायोना, गुबुन सोरबा सासे मानसिखौ नुयोब्ला जों मा साननानै लायो? बेनिख्रुइ आंनो साबसिन, आंनो गोरोंसिन, आंनो गुनिसिन, आंनो गियानिसिन, आंनिख्रुइ आरो गोरोंसिन रावबो गैबावला, आंनिख्रुइ आरो साननो हाग्रा रावबो गैबावला, आंनो महरावबो समायना, साननायावबो आंनो। नैबेबायदि मानसिया अहंकार, जों बिराद सेल्फिश। आरो बेनिफ्राय 4 सिरियाव जोंखौ मा बुंदों जाहैबाय? गावनि थाखायल' सानाबालानो गुबुननि थाखायबो साननांगौ। आं बुंखाबाय दानिनो, जों मानसिया सेल्फिश। जों गावनि थाखायल' जों सानो। दिनै संसारावबो आंनि थाखायल' आं सानो। आंनि फिसा फिसौखौ आं माबोरैहाय दावगालांहोनो हागोन, आंनि न'खरखौ आं माबोरै बिल्डिंआव लुखांनो हागोन, जों बेखौल' सानो। नाथाय आंनि साखाथियाव थानाय सोरबा सुबुङा गोग्लैसोनानै दं नामा? फरायनो खाबु मोनाखै नामा? जानाय लोंनाय बोथिसेनि थाखाय बिसोरो राननांदों नामा? गाननाय जोमनाय गांसे गस्ला आरो लंपेन्टनि थाखाय बिसोरो गोबांथार दुखु आरो खस्थ' आरो सैनांदों नामा? जों बेखौ साननानै नायफेरदोंना? नाथाय बाइबेल सिरिया जोंखौहाय मा बुंदों? जोङो गुबुनखौ जों साननानै नाय होनना बुंदों। गावनि थाखायल' सानालासिनो जों गुबुननि थाखायबो जोंखौ सिन्था खालाम होननानै बुंदों। बेनिखायनो बे गाज्रि बोथोर समाव, दै बानानि समाव जों गावजों गाव हेफाजाब होलायनो हागोन नामा? जों बेखौ एसे साननानै नाय। जों गावनि थाखायल' सानाबालानो गुबुननि थाखायबो सान होननानै बाइबेल सिरिया जोंखौ बुंदों। अब्ला बे बोथोरावहाय जों आंल' मोजाङै मोनजानानै मा जानो? गोबाङा दिनैहाय संसाराव बेबायदिनो मिथिंगानि जि बारहावा, जि दैबाना, बेजों साग्लोबजादों। नै थांनाय मोनायावहाय जोंनि खाथियावनो, जोंनि जिल्लायावनो हरनि 2टानिफ्राय उन्दुनो मोनाखैनो बेसेराफोर। जों निउसफ्राव, जों ससियेल मिडियायाव जों नायब्ला नुगासिनो दङ, न'आ लोमदों, बिखासे दै जादों। अब्ला बिथांमोना बहा थागोन? हरनि 2टानिफ्राय उन्दुनो मोनाखै। गावनि थफ्ला थफ्लि गथ' गथाय, मोसौ मोसा, जि जोम लानानै बिसोरो गुबुन दाबसे जायगायावहाय बिसोरो थानो गोनां जादों। अब्ला नोंथाङा दिनैहाय बिल्डिंआव उन्दुनानै मा जानो? आङो दिनैहाय मोजाङै सखि सायाव उन्दुनानै मा जानो?
गुबुननि थाखाय जों जुदि साननो हायाब्ला बाइबेल सिरिया जोंखौ मा फोरोंदों बेनिखायनो जों गुबुननि थाखाय जोङो सिन्था खालामनो जोंखौहाय होदों गावनि थाखायल' साननायखौ जाफुंहोनो नाङा ना आंल' आंनि थाखायल' साननायखौ आङो सानबाय थायोब्ला आं जिबनाव इसोरनि अननायखौ इसोरनि बोरखौ आं माब्लाबाबो मोननाय नङा बेनिखायनो जों गुबुननि थाखायबो जोङो साननो जों सेस्था खालामनि आरो जोंनि मावनायफोरा गावखौ दुगा दिन्थिनो थाखायल'ब्ला नैबेखौबो जोंखौ ज्राब गारनांगौ होननानै बुंदों गावनिख्रुइ गुबुनखौ साबसिन होननानै जों जेब्लायबो साननानै लानो हानांगौ होनना बुंदों अब्लासो जेब्ला आंनिख्रुइ गुबुना साबसिन होननानै सानना लानो हायो अब्ला बेनिख्रुइ साबसिन जानो नों सेस्था खालामगोन अब्ला नोंथांनि जिबनाव आरोबाव मोजांनिफ्राय मोजांसिन गियाना इसोरनिफ्राय मोननो हागोन मोजांनिफ्राय मोजांसिन बोरखौ नों इसोरनिफ्राय मोननो हागोन बेनिखायनो बे समावहाय बे सैनांनाय बे दुखुनि समाव निदाननि समाव जों गावजों गाव अनलायनानै थानाय बाइबेल सिरिया जोंखौ फोरोंनाय बायदि जों गावजों गाव अनलायनाय आरो हेफाजाब होलायनि इसोराव बे गुसुं रावनि सायाव थाना जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामो आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि जिबनावबो बिथांमोननि न'खरावबो इसोरनि आशीर्बादा थागोन आरो बे समाव आं मोनसे खोथा बुंबावनो गोसो जादों दहाय मेसेन्जाराव आंनो सासे बिनानावा बेबायदिनो आर'जनि खावलायदोंमोन गोबां दुखु आरो सैनांनायजों बे दैबाना लोमसावजानानै धुबुरियाव दङ बियो गावनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय आंखौहाय खावलायहरदों बेनिखायनो बेल' नङा जोंनि आसामावनो जोंनि जिल्लाफ्राव जायफोरानोखि बेबायदिनो दैबानाजों लोमसावजाबाय बिथांमोननि थाखाय जों जय लोगोसे आर'ज खालामगोन नोंथांनि न'खरनि थाखाय नोंथांनि थाखायबो आं आर'ज खालामगोन नोंथाङा मेगन मिसिगोन आरो नोंथाङाबो गोसोजों आर'ज खालामदों इसोरा जोंनि सायाव बेबायदि आशीर्बादखौ गावनि इच्छा बायदि जोंनि सायाव जाहोदों जों बेखौ आर'ज खालामनो बे समावहाय जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अनखौ सिराफा नों आफाखौ दानाय बे समाव हामबाय नों मानोना गेदेरथा अननाय आरो आशीर्बादनि गेजेरजों बे मोजां समखौ जों मोननो हादों प्रभु बे गिलु बालु बोथोरफोरावबो नोंखौ गाबज्रिनो बे मोजां समखौ आरो जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननो खोनासंनो बे मोजां समखौ होबाय बिथांमोननि जिबनावबो थानानै हेफाजाब खालामदों प्रभु दानाय समाव गथायदों नोंनि गोथार जिउजों जों साफ्रोमखौबो स्पर्श खालामदों नोंनि गोथार आत्माजों जों साफ्रोमखौ सुफुंदों नोंनि पबित्र आत्मानि गेजेरजों जों साफ्रोमखौबो सुफुंदों प्रभु जायफोर बिथांमोना दिनै बे भिडिअखौ नायबाय बिथांमोननि जिबनावबो बिथांमोननि न'खरावबो बिथांमोननि आत्मायावबो नों गोथार जिउजों खोथा बुंदों प्रभु नोंनि गोथार जिउखौ बिसोरनि सायाव दोननानै नों खोथा बुंदों प्रभु आरो बिसोरनि न'खराव गोजोननाय सान्थि आरो रंजानायखौ लाबोदों प्रभु दिनै संसाराव दुखु आरो सैनांनाय गोबां समस्याफोर फैदों प्रभु जोंनि आसामावबो जोंनि जिल्लायावबो जोंनि न'खरफोराव प्रभु गोबां बेबायदिनो दैबाना मिथिंगायारि प्रभु जि आबहावाजों साग्लोबनानै गोबां न'खरफोरखौ खहा खालामबाय गोबाङा दिनैहाय दुखु सैनांबाय गोबाङा दिनै न' बां बुफाय जाबाय प्रभु गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों प्रभु आरो जाय बिनानाव बिश्वासके धुबुरिनिफ्राय आर'ज खावलायदों प्रभु नों गासैखौबो मिथिगौ उद्देश्यखौबो नों मिथिगौ बेनिखायनो गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों बे गासैखौबो नोंनि गोथार जिउजों स्पर्श खालामदों पबित्र आत्मानि गोहोखौ बिसोरनि सायाव दोननानै नों हेफाजाब खालामदों आरो बे गासै समस्याफोरनिफ्राय गोजान जानो हानाय सैसोनो हानाय प्रभु बिसोरनि गियानखौ धैर्यखौ आरो बिसोरनो जिउआव अननायखौ लाबोदों प्रभु हामबायनाय जाबाय गुसुं आरो जों साफ्रोमनि गोसो मोदोमजों सासोरबा ख्रिस्ट'बो जिसुनि बिबाय आमेन अब्ला हामबायनाय थाबाय गोजोननाय थाबाय आरो बे समाव आं नोंथांमोननो खावलायनो सानो गोबाव सम जाबायमोन आं बेबायदि आर'जनि हाबाफारिखौ लायाखैमोन माने लादोंमोनब्लाबो बेबायदि पाब्लिश खालामाखैमोन बेनिखायनो सोरबाफोर जुदि आर'जनि खावलायनाय थायोब्ला नोंथांमोना आंनो फेसबुक लिंकआव थांनानैबो नोंथांमोना मेसेज खालामनो हागोन मेसेन्जाराव थांनानैबो आरो नोंथांमोना जुदि आंनि मबाइल नाम्बारनि गेजेरजों वाट्सएपनि गेजेरजों बा कलनि गेजेरजों आंनो मेसेज खालामनो बा फोरमायहरनो गोसोब्ला आंनि गोजाम भिडिअफोराव थांनानै नोंथांमोना आंनि मबाइल नाम्बारखौ लानानैहाय कल मेसेज एबा वाट्सएप खालामनो हागोन बेखौनो मिजिंथिबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै